जोङो ओंखारलायबाय दिनै गोदान रादाब लानानै अबाव थांनो नागिरदों दिनै सानैल' हिनजावफ्राबो रावबो गैया फोथार मोनबा लामा मोनसेखौनो देखायबाय थायोलां लामायानो बे मोनसेल' बेजोंनो फैबाय थानांगौ बेखौ देखायाबानो जाया आरोना र' थांगासिनो बाजार मोनथ'वाखै मोनसिगोन ए थांगासिनो खोनाया मा जोंनि उनावलाय सोर सामफ्रामबो थांनाय फैनाय थांनाय नंखायना नोंखौ थगायदोंसो नोङो दा नै फैबाय मा नै बसा रिमिया बायह्रायाव थांदोंनो नै अट' गाखोबाय दा लोगोसेरा नुजानो लाजिदों खोमा मास्क गानफबलायदों ओइ नै हेलौ अबाव थांनो नागिरदों खोरोमदाव मास्कखौल' हरदों आं थांगासिनो जों दायो न'आव माराजों थाङो न'आव बारादो काजलगाव बिदिबा ओरै थाङो ट्रेनसो फैजेना होबायना दानाबा लागाव खेबहरदोंब्रा लक्सिका ट्रेन फैना होबाय नै सोर सोर नुवाखै नाहरदो एसे नुफेरा जायो नामाब्रा उन्दैफोरानो नुजोबो नै भिउआ जि मोजां भिउआ जि मोजां बारलांसिगोन दे बिराद गिर नै मोनफैबाय राजा बर' बिथाङा इनायै सासे गोसोयै माबायदि मोनखो बाहागो लानो हानाय गासैबो
एबसुनि मानगोनां दैदेनगिरि आरो बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथां आरो बे समाव जोंनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनि गेजेराव गिबियावनो सिनायथि होनो आं लादों। चिरां जिल्ला एबसुनि बर' समाजनिफ्राय गोदानै दाखालिसो गाहाय नेहाथारि बिबान आसा खालामो बयबो बुजिनो हादों। बेनिखायनो बे बुब्लियाव मानगोनां बिथांनिसिम बयनिबो गाहामनि खनसेबाव साबायखरखौ बावबाय। हाबाफारियाव जोङो गोबां रायजो राजाफोरखौ बेखौ बेबायदि खबर होस्लाबनो हायाखै। जोबोद खम समनि गेजेराव हाखु दाखुयै बे हाबाफारिखौ एरेन्ज खालामनायनि कारनाव जोङो हास्लाबाखै। बेखौ गोबां रायजोफ्रा खोनादों दासो बिथांमोना फैनो गोसो दङमोन। जोबनानै ओंखारबोबाय। जोब्बाय। जोबनानै दासो ओंखारबोदों। अबाव खनायाव थानाय नों? दै मोनाखै। जोब्बाय। थांसै एबार। ओमफ्राय नै जों जोबनानै पार्कआवसो एसे बेरायनो फैबाय आरोना। एसे बेरायनो फैबाय साथामजोंहाय। ओमफ्राय सानैया दंहैखायो आरोना नै बिबाजै बे दंलायो। आं बेरायफेरनो मोनाखै बेखायनो नायनायसै आरोना। थाबायगासिनो मोनथ'वाखै हाग्राबारियावसो दं। जि लाजिहाय बिसोरो सानैबो। खारदो जारौआ हेलौ लोगोफोर, आब'नि चेनेलखौ
Subscribe खालामना हो, like हर आरो share खालाम जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांमोननिसिम थाङो। सापर्ट खालामदो लोगोफोर आब'नि चेनेलखौबो। नै मासि मोजां देखायना हरलाय। नै आब'आ मोजां गयो। सापर्ट खालाम आब'नि चेनेलखौ। थुदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। गाखोदो दे गाखोदो। आरो बोरै थांगोन आं गाखोनानै? दे गाखोदो दे गाखोदो। ओमफ्राय बिजों थांजागोन आरोखि। आं बिजों थांजागोन ना थांजाया आङो बिजों? मानो थांजाया बेलाय फैबानो थांजाबाय। जों थांनो ओंखारबाय। फाइनालि मिटिंआबो जोब्बाय। Sini kan yang gede. Bye. Mana? Bye. Tangga sih semua. Bye bye. Next video lo kemudian. Take away.